हामबाय पुइला त्रिपुरा हानि जत त्रिपुरा सरकनो TPF नि बिसिं टिक्लाय TPF नि खाबाय खुकबाय सबानि सेलुट दिवै कायसा दिनैनि 5 तारिख जानुवारि 2021 नि सालो जों TPF नि बिसिं टिक्लायै जे त्रिपुरा हा दफारकनि जे कायसा जबा चिकनसा जबा त्रिपुरा हा बिसिङो त्रिपुरा सरकनि जे मानथाय त्रिपुरा हानि बिसिङो जोंनि जे एडिसि इलेक्शन न जे स्टेट गभर्नमेंट बरक जे आपडेट जोंनि एडिसि इलेक्शन न बरक जे डिले खालायै करona भाइरासनि बुमुंथै जे खायरिया खालाय दंमोन जों TPF नि बिसिंथि खालायै जों 1 तारिख डिसेम्बर जों फाइलिं खालायगा हाइकोर्ट तामनि बागै ताबुकसुक जरा त्रिपुरा हाव एडिसि इलेक्शन न डिले खालाय मातनि खालायरिया खालाय मातनि अबनो जों 1 तारिख जों केस फाइलिं खालायमानि परे 9 तारिख डिसेम्बर जों कोर्ट केस काखा दिनावनो फाइनल साख्लायरिखा कोर्टनि चीफ जस्टिसनि हयते कायसा साख्लायमुं मानखा जों जानुवारि मार्चनि 6 तारिख फाइनल हेयारिं सिनाय फियाबा जों ताबुक नुखा फाइनल हेयारिं 6 तारिख उंयावै दिनिनो हाइकोर्टनि चीफ जस्टिसनि साख्लायमुं बाय दिनि 5 तारिख न हेयारिं न कासारि रिखा फियाबा जों अर नुखा ताबुक जरा त्रिपुरा हानि स्टेट इलेक्शन कमिशनार रक ताबुक जरा अबनो तुयै फाइलिं खालायपे मायाखो जों जे TPF नि जे केस खालायमानो एडिसि इलेक्शन नि मैटर न तुयै ओंके ताबुक जों सराय नुखा जे सिनि मानथाय सकतायनो बुसुक जरा तै अकुपाइड खालायतं ओंके जों TPF नि बिसिंथि खालायै जों जे एडिसि इलेक्शन न तुयै जे केस खालायमानि जागाव जों सराय नुखा जे स्टेट गभर्नमेंट ताय स्टेट इलेक्शन कमिशनार रक सिनि त्रिपुरा सरकनि त्रिपुरा हा दफारकनि मानथाय सकतायनो बुसुक जरा तै भायोलेसन खालायजागै दं सिनि मानथाय सकतायनो सिनि जे मानथाय सकतायनो भायोलेसन खालायतं मानो नुगै सिनि TPF नि बिसिंथि खालायै TPF नि प्रेसिडेंट नि बिसिंथि खालाय जों अबनो जों सही तं मानदिया आबनि बागै जों दिनै हाइकोर्टनि दगारनो बुफायनानै रेडि मांखा मा बुफायका ओंके जों नुखा TPF ताम सामुं खालाय जों तीनटा केस खालायजाक जों सुप्रीम कोर्टनि दगारो त्रिपुरा हानि त्रिपुरा बरक दफानि नाहारमुं तै फ्यूचर न वान सुगै TPF NRC केस खालायजाक पासपोर्ट एमेंडमेंट बिल न तुई केस खालायजाक आबन पर सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट न तुई जों केस खालायजाक TPF पट फाउंडर TPF न पुइला त्रिपुरा हानि बरक दफारक न लामा फुनुकनाय TPF न लामा फुनुकनाय तै TPF नि बिसिंथि खालायनो बुजतन लामा नगो ओंके जों नुखा आरोबो NRC केस खालायमानो तुयै NRC केस सुप्रीम कोर्टनि नोटिस बाय त्रिपुरा हाव कायसा साख्लायमुं रिजाखा NRC केस हबो नरक अबनो केस थुंपायदि हनै जे सुप्रीम कोर्ट बाय साख्लायजाकमानि बिसिंथै ताबुसुक जरा सुप्रीम कोर्ट हबो त्रिपुरा गभर्नमेंट नि बिसिंथै खालायै सिनि केस न बरक थुंमायानि बागै आरोनि हयतेबो बरक न काउंटर फाइल नि आउटलाइड हरजाका ताबुक जों अर नायनै दि कायसा चिकन सा केस एडिसि इलेक्शन न तुयै जे जों TPF नि बिसिंथै खालाय जे जों 1 तारिख नभेम्बर जों केस खालायमानि ताबुसुक जरा त्रिपुरा इलेक्शन कमिशन तै त्रिपुरा गभर्नमेंट नि बिसिंथै खालाय ताबुसुक जरा अबनो अन नोटिसनि जवाब रिमाया काउंटर फाइल खालायमाया ओंके जों नुखा सराय तामनि बागै त्रिपुरा हानि त्रिपुरा सा बुसारकनि मानथाय सकताय जे एडिसि न सिनि जे एडिसि इलेक्शन न ब्रक अकुपाइड खालायै सिनि मानथाय सकताय न ब्रक अर ताबुक सेगै मातनि कायसा फाटार हानि बरक न अर एडिसि व आसुग्रि वै अरनि नायकलफां संगै मातनि जों अबनो गसिमाया जों लीगल जस्टिस लीगल फाइट खालाय थानाय TPF त्रिपुरा सा दफारकनि मानथाय सकतायनो तुयै जों तामो मुभमेंट खालायना नां जों खालाय थानाय आमनि बागै जों दिनि सुप्रीम कोर्ट हाइकोर्ट जों नुखा चीफ जस्टिस बाय जों जे इलेक्शन कमिशनार न हाइकोर्टनि चीफ जस्टिस ताबुक साख्लायरिखा तै 1 वीक बरकनो जरा रिजागो नेक्स्ट ट्यूसडे वन तिनिनि जे फाइनल हेयारिं न तंमानि नेक्स्ट ट्यूसडे व हेयारिं नै फाइनल तमुं न नेक्स्ट ट्यूसडे नि बिसिङो बरक अर काउंटर फाइल खालायमाया हांकाकाय सिनि केस न जों न बुजिसिनाय ताबुकले तै अर इलिगेल तंनाय रक सिनि जे त्रिपुरा सा दफानि जे मानथाय सकतायनो तुयै जे सेगै तंना नायनाय रक अ कोर्टनि जे चबा जे कुप्लायनि चबा सिनि जे कुबुयनि चबा व बरक याग्रि फायमाया जों सराय नुखा बरक जों एरें केस खिक्लायै जुनो चबुई मानो फियाबा कुबुयनि चबाव काकाय बरक जों बाय अर चबा खालायमाया जों सराय नुखा दिनै हाइकोर्टनि केस जे सिनि मानथायनो तुयै जों जे केस खालायमा जागाव बरक ताबुक फायदा गैया तामनि बागै फायदा गैया अर कुबुय गक साफायना नांनाय
ओंखाय तिनि जे बरक कर'ना भाइरासनि बुमुं थुइ खालायै चिनि इलेक्सन बरक जे डिले खालाय तनि मानि जों स्राय नुखा बरक कायसा अर चिनि राइट्स न भायोलेसन खालाय तंमानि खालायो राइट्स न भायोलेसन खालाय तंमानो जे तिनि टिपिएफ नि बिसिं टिक्लाय जों सयिमेयानि बागै कुबुइनि नगर थाङै चिनि जे भायोलेसन खालायजाकमानि कखनो जों ताबुकलाय फायदि नायलाय सिनाय होनो जे टिपिएफ खरां थिसाव फायमा जागो बरक ताबु काउन्टार फाइल खालायबाय मालाय दिया अरनो सराय टिपिएफ कुबुइ कखनो सानाय कुबुइ कखनो सावैनो टिपिएफ टिप्रासा दफानो कुप्लाय खालाय लां थानाय आबनि बागै टिपिएफ नो सुरुङै जों जे टिपिएफ पुइला नभेम्बरनि 1 तारिखआव केस फाइलिं खालायका अबनो सुरुङैनो जों डिसेम्बर मासनि 9 तारिखआव चिनि केस फाइलिं काखा हाइकोर्ट आबनि परे जों ताइ कुबांमा कयेकटा मथानो नुखा बरक 22 तारिख डिसेम्बर हाइरग अर फाइ केस फाइल खालायफैका फियाबा अर जों स्राय नुगो कुबुइनि लामाव टिप्रासा दफानो कुबुइनि चबाव टिप्रासा दफानो कुप्लाय खालायलांनानै बागै जे अर चुबाचुरि फायनाय चिनि जे मुभमेन्ट चिनि जे मानथाय सप्तायनो तुइ मुभमेन्ट खालायफायनाय रकनो टिपिएफ बरकनो सेलुट दियो फियाबा कुबुइनि चबाव टिपिएफ सामुं खालायतानिबो जे केबेंनाय टिपिएफ बरकनो कुनु दिनफानो खमा खालायया बरकनो कुनु दिनबो नाकार मुंरिया तमुंनो टिप्रासा दफानि बागै जास्टिस सानमा जागाव टिपिएफ जे जास्टिस सानै अर कुबुइ चबा खालाय तंमा जागाव केबो तमुंनो केबं मुंरिखा हांकाकाय जों बरक बायबो फाइट खालायनानै टिपिएफ रेडि दङ अ टिप्रासा दफानो बाहाय खालायै जे इलिगेलनि याकनि जों फियगै लांनानै टिपिएफ अबनो खाबाय खुगबाय चबा खालाय थानाय तमुंनो अरबो दफानि बुमुं तुइ खालाय केबो तमुंनो बुट पलिसि न नानानि बागै अर चिनि तमुं सुरुङै अर पलिटिकल राइट्स न अर ताबो बुइनि तमुं सुरुङै नानानि तमुंनो फाइका हांकाकाय टिप्रासा दफानो केबेंमुं फाइका हांकाकाय बरकनि बागैबो टिपिएफ वान सुकजाक तै बरकनो बाहाय खालायै ताम खालायनानै टिपिएफ अबनो चेलेन्ज खालाय तंनाय तै जे टिप्रासा दफानि हामक्रायनि बागै टिप्रासा दफानो जे इलिगेल इमाइग्रेन्ट रोंनि याकनि फियंनानि बागै टिपिएफ जे चबा खालायमा जागाव तिनि जे जों नुखा सराय स्टेट गभर्नमेन्ट स्टेट इलेक्शन कमिशनार र ताबुसुक जरा फाइलिं खालायबाय मायाखो बरक तै माबो मानगलाक सराय कुबुइक सुप्रीम कोर्ट चिनि जे एनआरसी केसआव बरक थाङै काउन्टार फाइल खालायमायानि बागै तीनटा बार वाइथाम बरक आरो काउन्टार फाइल खालायमानदिया सुप्रीम कोर्ट बाय जरा रिजांमानि बिसिं तुइबो रिउइमायानि बागैनो बरक आरो काउन्टार फाइलनि आउट खालायरिजाखा अरबो आउट खालायरिजाकनाय आं खा खालायो आबनि बागैनो कुबुइ टिपिएफ कुबुइकक सायथानाय कुबुइकक सावैनो टिपिएफ अ त्रिपुरा दफा रकनो कुप्लाय जागाव लांथानाय आसंनो हामबाय।